खुलुमखादों अक्रा जाक्राते आनी साक जालाय जे borok ani oro nai tongnai video no ani mung kha bindia debarma te ani debra side o tongo ani ama tini ang video khaimani karon kha hangge ang tini tabuk nogo sokpaijak ang Himachal o kachai tongmani ani Mumbai kanai engke tabo ang nogo sokpaijak safe and sound te जोंनो हेल्प बुबाग्रा खालामनानै दारिसे जों अजागा सपाय मानो आं बागै बनो हामबाया फार माते खेनो आं वो वीडियो खालामनानै ते साना थांगोना चिनी फ्लाइट नि टिकेट बनो खालायरि रखा दिल्ली टू आगरतला आं तंगो आं हिमाचल तंगो जों आनि मुंबाइ आं हिमाचल तंगो आं जागा स्टाडी खालाय तंगो हिंगे जों नगो किफिलि फाइनानि ओ लकडाउन नो जों नगो किफिलि फाइनानि चिनी साक चिनी याक टुग्या नि बागै जों फाइमानलिया हिंगे तबो जों न बुबाग्रा चुबाखा आबोनि बागै जों दिनि सफायजाक खातुंमा तो खातुंगैनो दंगो दाबो तबो आबोनो बागै न जों बुबाग्रा न चिनी कनिनि यांते हामबाया फारो ते जदि ओ वीडियो वो आं कोनो मिस्टेक्स हाजाका हिंके ना करजादि दिस इज माय फर्स्ट टाइम हिंके जों हिमाचल टू दिल्ली तो जों गारि नायनो फायका हिंगे दिल्ली टू आगरतला हिंगे जोंनो बुबाग्रा चुबाखा बोचुंनो फ्लाइट टिकेट खालायरि रखा हिंगे आबोनि बागै बनो हामबाया फारो तामने गागा आगि रगो जों जेफ्रु लकडाउन उंफ्रु जों गभर्नमेंट नि थानि रगो जों गोबां मानो एप्लिकेशन रो गोबां मानो रखा रुई जों नगो फाइनानि बागै जों अप्लाई रो खालायका एन्ड आबोनि result जों मानिया जों कोन रेस्पॉन्स मानिया but after that tabuk जों बुबाग्रानि थानि जों ओ हेल्प मानि जों बेलाय न खातुंजाक एकदम खेबोनो हामबाया फारो जों आनि खुब तो आं तो सासेनि साइन साबायलिया नगो सेफ एन्ड